Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय दिनैनि भिडिअआ मा एक्चुअली आं फार्स्टआवनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थैंक यू सो माच होननानै बुङो मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ मोनामोनब्ला आं दिनैसिम जाखिनि सब्सक्राइबार आर्जिनो हादों दिनैसिम आं जाखिनि मानसिफोरजों एसेबाबो सिनायजादों एसेबाबो अनजादों गासैबो नोंथांमोननि थाखायनो बेखायनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरो आरोना फार्स्टआवनो ओमफ्राय आंनि बुंनांगौआ दिनैनि भिडिअआ जाहैबाय आंखौ जाय मोजां मोनो बिथांमोना आंखौ लोगो हमनो थाखाय फैयो आरो आंखौ लोगो हमनो फैनाया जेबो नङा आंनि थाखाय आरो मोजांसो आरो जोंहानि न'आवबो आं गैयाब्लाबो बिराद मोजाङै जेनेबा रायलायनानै जा एसे जेनेबा टाइमखौ मिलायनानै मामामोनाबो मामायाथ' दखानाव थायो बाबायाबो बिथिं न'आव थानाय जाया आदायाबो न'आव थानाय जाया बाजैयाबो गथ'जों बिजि थायो आरोथ' रावबो गैया जोंहानि न'आव ओमफ्राय एसे टाइम दिहुननाबाबो मामामोना रायलायो मोजाङै जाहोहरो माहरो आंहा बेयाव जेबो प्रब्लेम बुंनांगौ गैया खिन्थु मेन प्रब्लेमा मा जाखो दिनैसिमथ' आंखौ जाहानि न'आवहा लोगो हमनो फैनाय बहुत मानसि फैबाय जाहानावहा आंखौ लोगो हमनो फैनाय आरो आंहा बेजोंबो जेबो प्रब्लेम गैया खिन्थु मेन प्रब्लेमा मा दाख्लैहाय मा जादों सासे हिन्जावसा गथ' फैदों आरो इभेन आं मिथिबावामोन जोंहा मामाया आं न'आव थांनायाव खोन्थाबाय आरो माबाथिंनि माजबादथिंनि आदर्शथिंनि आं नानिखौ जेबो गाज्रि मोनाखै अब्लाबो जेनेबा मोनसे रेसपन्सिबिलिटि थायो न' जेनेबा जोंहानि न'आवहा फैदों फैनाया ओमफ्राय जोंनि जिथु मेन सेन्टार दङना बेयावहा सेन्टाराव ओंखारनानै बुंदों मा गेमस्रि लोंहानि न'आ बबेयाव होननानै सोंदोंनो आरो सोरनावबा ओमफ्राय बिदिनो खाथिनि मानसिफ्रा खिथाबाय नैबेनो गेमस्रि लाहानि न'आ होननानै जोंहा न'आथ' खाथियावनोखा नालाय ओमफ्राय आरो जोंहा आदायाबो गारि सलायो जोंहा आदानियावबो सोंबायनो ओमफ्राय बे आङो सिनायामोन खोमा जोंहा आदाया जे गेमस्रिनि बिदा आंनि बिदा होनना सिनाया आरो जोंहा आदाखौ ओमफ्राय आदाया सानबाय मा जोंहा माइनावनि लोगो खोमा बिदि होननानै नैबेनो गेमस्रि लाहानि न'आ होननानै जाहानि न'खौ देखायबायनो आरोना गेटनिफ्राय ओमफ्राय बे गथ'आ फैबाय जोंहानाव ओमफ्राय फैनानै जोंहा मामाखौ बुंबायनो आरो आब' गेमस्रिया न'आव दङ नामा बिदि होननानै ओमफ्राय गैया गेमस्रियाथ' दाख्लैसो फैनानै थांदों आरो फैफिनबावगोन बिदि होननानै आं आब' गेमस्रिनि नाम्बारखौ हरलाय होनना बिदिनो आरो मामाया ओमफ्राय मामाया सानदोंनो बेथ' जोंहा माइनावनि लोगोबाथ' जोंहा माइनावनि नाम्बारा थाखागोन मानो आंनियावसो बिलायलायदो बिदि होननानै आरोना ओमफ्राय उनावहा मा जाखो बे गथ'आ होनबायनो आरो आं आब' गेमस्रिजों थागौमोन नङाबा नोंसानावनो आंखौ दोन खामानि नांगौमोन बिदि होननानै ओमफ्राय आं मा बुंनो सानो नोंसोर आगैमोनखो जेबो नङा नोंथांमोना आंखौ मोजां मोनो बा आगैमोना नोंसोरो आंखौ मोजां मोनो थेंक इउ स' माच बेनि थाखाय खिन्थु आं एसेबां साक्सेसफुल जायाखै जे आङो एसेबां खामानि मावग्रा दोननो थाखाय जेनेबा ओमफ्राय आरो इभेन जोंहा न'खरनि हालोदानो एसेबां माने हाइ क्लास नङा ओमफ्राय मा होनो सानो आं आगैमोनखो बिदि जोंहानाव माने फैजागोन आलासि जानो बाट बेफोरबायदि खामानि नागिरनानै फैयाब्ला मोजां जागोन नामा एसे मानो होनना बुङोब्ला आंहाबो रेसपन्सिबिलिटि थायो दा नोंसोर फैगोन न'निफ्राय आरो उन्दैसो मामाया खिथानाय बायदिब्ला उन्दैसो गथ'आ हिन्जावसा गथ'आ आं नामखौ खोन्थाला ओमफ्राय उन्दैसो दासो क्लास 9 ना 10 ना मा इदि फरायो आरो इमान उन्दै न'नि बिमा बिफायाबो मिथिया आरो माजबादाथ' जोंनिफ्राय एसे गोजान जायो आरो गथ' मानसि मा जागोन मा थागोन ना उनावहा रेसपन्सिबिलिटिया सोरनियाव थागोन जेनेबा बेखायनो आं बुंदों मा आगै नोंसोरो मोजाङै मोजाङै फरायबानो लासै मोनसे स्टेप बारै साक्सेस जानो हागोन बिदि आरो फैबावबाय बेथ' बे हिन्जावसाया दिनै बायदियाव फैबाय ओमफ्राय साननै थानानै सासे हौवासा फैलायबाय ओमफ्राय सासे हौवासा फैनानै आं नामखौबो खिथाला आं भिडिअखौ आं दाहाय देखायगोन ससे जोंहानाव थानाय जों सोंनाय खोथाफोरखौ बेखौ आरो साननै थानानै आं थांबाय न'आव ओमफ्राय न'आव थांनायावहा बे हौवासा गथ'आ जोंहानाव दङ आरो माने माबायदिहै दङ जोंहानाव आं बेखौ खोन्थानोसै जोंहानि न'आव हाबबोबायनो दे बे गथ'आ
बेबो बबेथिंनिमोनथाय बे माजबादथिंनि बेबो हो माजबादथिंनि ओमफ्राय हाबबोबाय जोंहानाव ओमफ्राय जोंहानाव हाबनानै मामाखौ होनबायनो बेनो ना आब' गेमस्रि लाहानि न'आ होननानै ओमफ्राय मामाया होनबायनो औ ओमफ्राय बाबुआबा सोरमोन होनना बुंबायनो ओमफ्राय उनावहा मामानो खिथाबायनो आरो आं एकदम बिराद दुखिया न'खरनि आङो नोंसानाव खामानि मावनो मोनगोन होननानै सोंफैदोंमोन मादै ओमफ्राय आब' गेमस्रिया लाखिगोन नामा आंखौ आं खामानि मावनो थागौमोन इदि होननानै ओमफ्राय उनाव मामायाथ' होनबाय ओहो जोंहाथ' बिदि खामानि मावग्रा मानसि नांगौ जाथ'वाखै आरो नांथ'वा आरो गेमस्रियाबो बिदि नांथ'खाया इदि होनना बुंबायनो ओमफ्राय दे थाबाय ओमफ्राय मामाया साहा ता होबाय ओंखाम जाहोबाय ओमफ्राय जानानै दानाबा मोनाबाय ओमफ्राय मोनानानै आंथ' मिथिला ओमफ्राय उनावहा गथ'आ थाङासैनो आरो ओमफ्राय दा बर'जों बर' मादिथो होखारलायनो ना दे जेनेबा सोरबा आलासि जानो फैबाय जाहानाव ओमफ्राय जों मोनाबाय माबाय ओमफ्राय जों होनगोन आरो जेनेबा दे थांदो इदिथ' होननो हायाना मानसिखौ नङा होमबा ओमफ्राय बिदिनो आरो जोंहा मामा बाबायाथ' बिराद सादा सिदा आरो बिबो बर' मानसिबाव बेखौलाय बोरैथो थिनहरनो ना जेनेबा ओमफ्राय उनावहाय बिदिनो जोंहानाव हर थाबाय हरसे थाबाय ओमफ्राय नेक्स्ट दिना माने जों न'आव थांबाय मामाया आंनो खिथाहराखै माने आं थांगासिनोमोन बे टाइमावहाय ओमफ्राय मामायाबो दखानाव बिजि थायो मा थायो मामाया सानबाय खोमा थांफिनगोन बियो इखौलाय मा खिथाहरबाय थानो जेबो नङा दे बिसोर गाबोन फैखागोन गाबोननो मिथिखागोन होननानै ओमफ्राय नेक्स्ट दिनाथ' जों थांबाय न'आवहा आंथ' मिथिया मामाखौ फन हरदो आङो मा ओंखाम संना दोन एकदम अमा बेदर दोमादो होननानै फन खालामहरलायलायदो होमबाबो मामाया खिथायाखै जे बिदि आंखौ नागिरनानै मानसि दंफैयो होननानै ओमफ्राय थांबाय आङो ओमफ्राय थांनानै आंथ' मोनाहैबाय न'आव थांनायाव ओमफ्राय न'आव थांनायाव मोनाहैखांनानै आरो मा जाखो आंथ' नुहैबाय बे गथ' माने सेंग्रा गोदोरानो दिसुन आं गथ' होनबाय हायथाथामोन नालाय एसे नुनायाव गाहायमोन ओमफ्राय उनावहाय बिदिनो आं मामाखौ सोंबाय सोर बेलाय इदि होननानै सोर आलासि फैदो जाहानाव इदि होननानै ओमफ्राय मामाया खिथाबाय नङा नोंखौसो नागिर फैदो आरो साननै सिगां सासे हिन्जावसा फैदोंमोन बेबो माबा नोंनियाव खामानि मावनो इदि ओंखारदो मादो नोंनि नाम्बार बिबाय थादोंमोन आं होआसै नोंनि नाम्बारखौ आं सानबाय माइनावनि जुदि लोगोबा माइनावनि नाम्बाराथ' थाखानांगौ होननानै आं हराखै होनबाय ओमफ्राय आं बुंबाय मानोथो खिथाहराखै होनबा नों नोंथ' आंखौ फन खालामनायाव इमान दिन रायलायबाय थायो सानफ्रोमबो रायलायखायो आं नोंथ' इभेन आंखौ खिथानांगौ इदि होननानै बुंबाय आं मामाखौ ओमफ्राय मामाया होनबाय मा नों साननै थांनानै फैखागोन होनबाय आरो नोंबो बिजि थायो बेखायनो आं बुंहरासै होनना बुंबाय आरो ओमफ्राय उनावहा मा जाखो बिदिनो बि दिनाबो जोङो हरनि ओंखाम जानो टाइम जाबाय ओमफ्राय उनावहा लावदुमाबो थांदोंमोन जोंहानाव ओमफ्राय लावदुमदों ओमफ्राय आरो सासे आदा दंमोन ओमफ्राय बिसोर माने बुंबाय आरो जेनेबा आजिखालि सिटुवेसना इमान मोजां नङा आरो दाख्लैबो निउसावहाय होदो बे बर' न'खर उदालगुरि ना मा जायगायावमोनथाय बर' न'खर लाहानाव बिदिनो बाइकजों थांनानै हिन्दी रायलायलायलायनानै हिन्जावखौ सिखा लालायलायनानै फैसा दाबिदों मादों आरो सिटुवेसना दानि जुगाव मोजां नङा ना जानला मानला सिनायालासिनो बोरै लाखिबाय थानोना ओमफ्राय उनावहाय बिदिनो जों न'आवनो न'खराव रायलायबाय आरो बेखौ खिथाथ'वाखै बे गथ'खौ ओमफ्राय जों रायलायबाय जेनेबा दे जेबो नङा बर'जों बर'लाय बे जुदि थांनो होनना बुङाखैबालाय जेबो नङा हरसे हरनै थानाया जोंलाय आलासि सोंनानै हरगोन जेबो नङा खिन्थु जोंथ' लाखिनो हाया इमान दिन जेनेबा एज ए पारमानेन्ट मेम्बार हिसाबै ना मानो होनना बुङोबा जोंहा खामानि गैयानो दा खामानि मावनो मानसि लाखिनो दरखारानो गैथ'वा अब्ला बोरै लाखिनो ना जेनेबा आलासि जानो फैनाया जेबो नङा ओमफ्राय उनावहा जोङो मा खालामखो थांबाय जोङो जि रुमावहाय बे गथ'खौ दोनदों बेवहाय थांबाय जोङो ओमफ्राय रायलायबाय बिदिनो सोंबाय मा नाम मा जायगानि बेबो इदिं माजबादथिंनिनो आरो ओमफ्राय गावनि खोथाफोरखौ खिथाना लाबाय बिराद दुखिया जोंहा ओमफ्राय हाजिरा मावनासो जायो आंबो हाजिरा मावनासो जायो गावलायनो हाबा जादोंमोननो आं हाबा जादोंमोन आब' ओमफ्राय आं हाबा जानानै आंनि हिन्जावनि न'नि मानसिया लांफिनबाय होननानै ओमफ्राय जों बुंबाय आरो नों जुदि मोजांबा नोंनि हिन्जावखौ मानो लांफिननो गोनां होननानै ओमफ्राय बिदिनो बुंबाय माबा माबि होनबाय आं मालायनि न'खरनि खोथाफोरखौ बुंबाय थाला मालाय गावबा गाव पार्सनेल लाइफ नङा होमबा ओमफ्राय मा होनो आं बुंबाय आरो मोजाङै जेनेबा आंबोथ' दायो स्ट्रागोलसो खालामगासिनो आंबोथ' बिदि साक्सेसफुल नङा जे आं सोरखौबा सानै साथाम बिदि मानसि लाखिना दोननो अलरेडि आंहा गुवाहाटियाव मानसि दंखायो मावग्रा मानसि दंखायो खामानि मावग्रा आंनि ओमफ्राय आरो हिन्जावसा मावग्राखौबो आंहा गोनांथि गैया हिन्जावसा खामानि मावग्राबो दंखायो गुवाहाटियाव बिदि होननानै आं बुंबाय आरो ओमफ्राय बुंनानै आं ओमफ्राय गथ'खौ मोजां बुजायबाय जेनेबा गथ'खौनो होनबाय आङो बारा गिदिर नङा बिसोरो आंनिबाथ' 20 बोसोरफोरल' जागोन आरो आंनि बोसोरथामफोर उन्दै
ओमफ्राय उनावहा माने बिसोरथिंनिफ्राय भितर ना माखासे फोराथ' आरो दसेनो हाबा जायो उन्दैयावनो ओमफ्राय आं बुंबाय आरो नोंसोरो इमान खामायनो हायाखै मानो हायाखै हाबायाथ' सानसे नङा सानसे जाखागोन हाबाखौलाय मा हाबाखौ बैसो जाना जाबाबो खेबसे जानाय इदि होननानै आरोना आङो ओमफ्राय उनावहा आं बुंबाय मा नोंसोरो इमान जेबो सेटलखौनो जायाखै जेनेबा मानोथो हिनजाव लानानै बिदि उन्दैयावनो लांफिनजाखागोन ना नों जुदि खामायनानै जुदि हिनजावखौ हाबा लानानै जुदि जाहोनो हायाबा अभियासलि बिनि हिनजावनि बिमा बिफाया नोंखौ लांखागोन होननानै बुंबाय आरो आङो ओमफ्राय बिदिनो आब' बिराद खस्थ' लाखिदों आंखौ बिदि होनबाय ओमफ्राय आंबोथ' बुंबाय जोंहा न'आवबोथ' बाबाया मानसि लाखिना दोनखायो जेनेबा हाजिरा अमा हमनो मानो अमा साप्लाय खालामनायाव लांफानो मानो ओमफ्राय आरो बिदि सिनायै मानसिखौ जानला मानलाथ' लाखिथाव जाया ओमफ्राय बिदिनो जों होनबाय आरो आगै नोंनियाव फैसा गैथाराबा जों गारि भाराबो हरगोन आरो साननैसो सोलिना जानो थाखायबो जों फैसाखौ हरगोन नोङो न'आवनो थांना थाहैदो मोजाङै बिदि होननानै जोंहा बाबाया नेक्स्ट दिना दोनना फैबाय आरो स' आं बेवहाय बे भिडिअनि गेजेरजों मा बुंनो सानदों जेनेबा आगैमोना जेनेबा आंखौ मोजां मोनो आंखौ लोगो हमनो फैजागोन बाट बेबायदि नङा जे आंजोंनो थागोन आं जोंहानावनो थागोन आंनियाव खामानि नागिरना फैनो बिदि नङा माने बिमा बिफानोबो खोन्थाना फैया माना फैया बहुत रेसपन्सिबिलिटिनि खोथा थायोना बिमा बिफायाबो इमान गावनि फिसाखौ इमान अनो मायो नोंसोर जुदि खिथायालासिनो बिदि फैयो थानो थाखाय बिदिबाथ' जानाय नङाना ओमफ्राय मोजाङै फरायना लाग्रो ना मोजाङै फरायना लाग्रो मोजाङै मा होनो लाइफखौ मोजां खुंहोनो थाखाय मोजां लामा दिहुनना लाग्रो इदि आरो आंबो स्ट्रागलसो खालामबाय थादों आंथ' साक्सेसफुल जायाखैयानो आं जेबो जायाखै आंनि थाखाय आरो जेबो जायाखै आङो दासो मोनसे स्टेप बारहांदों बेबो नोंथांमोननि थाखायसो जेनेबा इदि आरो ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोना न'आवहायनो मोजाङै था आरो आंहा बेफोरबायदि केपासिटि गैथ'वा जे आं सोरखौबा बिदि लाखिबाय थानो साथाम साब्रै नङा होमबा बिदि आरो आंनि रिकुवेस्टआ बेनोसै ओमफ्राय माखासे नोंथांमोना गाज्रि साननाङा जेनेबा आंखौ मोजां मोनो आंखौ लोगो हमनो फैदों आब'आ बिदिसो भिडिअ बानायदों बिदिसो जों लोगो हमनो थाङो मानो थाङो बेखौ आब'आ बिदिसो गाज्रि भिडिअ खालामनानै होदों मादों इदि होननानै साननाङा जेबो नङा आंखौ लोगो हमनो गोसो आंखौ लोगो हमनो फैजायो इभेन जोंहानाव आलासिबो जालांनो हागोन साननै सानथामनि बारा लाखिनो हानाय नङा दे थाजायो सप्तासेखौ आरामसे थाजायो मा होनो फैजागोन आरोना जोंहानाव आलासि जानो जेबो नङा खिन्थु बेबायदि नङा जे आंजों थाफैनो बा जोंहानाव खामानि मावनाय हिसाबै थानो बेबायदिहै फैनाङा आरो माने प्लिज आं रिकुवेस्ट खालामो आरामै फराय था जा लों इदि आरो ओमफ्राय बिदिथ' गोबां फैखांबाय गरेस्वरथिंनिबो मंगलदैनिबो बिथिं ढेकियाजुलिनिबो फैखांबाय आंखौ लोगो हमनो जाहोनावहा जेबो नङा लोगो हमनाया आं फ्रिबा आंथ' न'आवहाय आंबो माबा मोनसे खामानिनि थाखायसो थाङो अब्लाबो नोंथांमोना जुदि आंखौ लोगो हमनो फैयो आं लोगो हमगोन जेबो नङा फैजायो आंखौ लोगो हमनो थाखाय खिन्थु बेबायदियाव नङा आरो माने सिगांनिफ्रायनो आंखौ बहुत बार बिदिनो बहुत मानसिफोर फैबाय आंखौ लोगो हमनो आंहा जेबो प्रब्लेम गैयामोन खिन्थु एबार खेबसेयाव एकदम लिमिट क्रस खालामदों आरो ना माने मोनसे रेसपन्सिबिलिटि थायोथ' आंबोथ' बोरै ना बिदि ओंखायनो आइ होप नोंथांमोना बुजिदों आं मा बुंनो सानदों बे भिडिअनि थ्रुयै मा माबादों ओमफ्राय मा होनो दा साननाङा जे मा होनो गावखौनो बिराद लेबेल देखायदों गावखौनो माबा देखायदों बिदिनो साननाङा जुदि नोंथांमोना जुदि पजिटिभलि सानो बिदिब्ला आं मा बुंनो सानदों बेखौ नोंथांमोना केटच खालामनो हागोन आरो जुदि नेगेटिभलि सानोबा गासैखौबो नेगेटिभलि नुखागोन माने नेगेटिभ थिंस नुखागोन आरो साननैसोनि उनावनो आंनि जिडि प्रडाक्सनावहाय नोंथांमोना गोदान मिउजिक भिडिअ नुनो मोनगोन एकदम मा होनगोन आं बेबायदि मिउजिक भिडिअ जिमानखिनि मावबोबाय बेबायदि माने बेबायदि टाइपनि मिउजिक भिडिअखौ आं खालामाखैमोन जेनेबा आं जेसेबांखिनि खालामदों रमान्टिक माबा माबि बिदि ओमफ्राय एबारनिया एसे आलादा जागोन आरो स' नोंथांमोनखौ आं आसा खालामो नायगोन होननानै आरो सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामो स' बेखिनियानोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय